हेलौ लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं? नै जोंथ' जोबोर मोजाङैनो दं आरोना। जों दायो मानि थाखाय थाबायगासिनो दं नोंथांमोना मोनथियाबो जानो हागौ। जोंहा दिनै मोनसे इउनिभारसिटियाव एसे फिसा प्रग्राम दं आरोना, बेनि थाखायनो जों थांनो थाखाय रेडि जाबाय। आरो नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंनो सानो, नोंथांमोना आंनि चेनेलखौ बे भिडिअखौ नुयोब्ला साबस्क्राइब खालामनानै दाबाव दे, मोजांनो खालामनानै होदो, लाइक शेयार कमेन्ट खालामथारदो दे। बे लोगोफोर नै जों दायो थांगासिनो, नोंथांमोना नायलांबाय थादो, भिडिअखौ स्किप खालामाजासे पुरा नायलांबाय थादो दे। नै लोगोफोर नैबे जाहैबाय फिल्डआ देबरगावनि आरोना, माने बे देबरगाव गयबारियावनो जोंहा 𝗵𝗂𝗶𝗃𝗃𝗲नि CM 𝗵𝗲𝗄 𝗁नि न'आ दं आरोना। नै बे लामाजों थांनांगौ, बै ससेयावनो मोनहैगोन आरोना 𝗵𝗲𝗄 𝗁नि न'खौ। नैबे फिल्डआवनो जोङो खारनो फैयो आरोना फुं फुङाव, माने इन्टारेस्ट नाङो बेयाव खारनो, मोनायावबो थाबायनो। नै जों बिथिंनिफ्राय फैदो, नैबेखौ बुङो जोंहा देबरगाव सक आरोना। बेयावनो नांगौखिनि जोङो जिरादखौ मोननो हायो आरोना, मैगं थाइगं बेदर ना फिसा बे देबरगावआव। खिन्थु नै बिथिं थाङोब्ला माने टाउन सहैगोन आरोना लोगोफोर, बिथिं थाङोब्ला टाउन, आरो बिथिं थाङोब्ला जोंनि इउनिभारसिटि CIT मोनहैलाजोबगोन। गारिफ्रा फैगासिनो। नै लोगोफोर नैखौ बुङो देबरगाव सक। बैखौ नुदोंना लोगोफोर, गेट कनभकेसननि थाखाय नै फुरा गेट होनानै दं आरोना। रेडि जाबाय जोंहा, माबा मा होनो 16 आरो 17 जागोन आरोना। इउनिभारसिटियाव थांगासिनो लोगोफोर आरोना, नायलांफादो। नैबे गार्डेन बयस PG ना सानै दं आरो बेयाव गोजौआव। सोरबाफोर नांगौब्ला नैयाव आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना, थानो बयस PG, अनलि फर बयस नट फर गार्ल। नै मोनहैथारसिगोन आरोना जोङो दायो इउनिभारसिटिखौ। बिथिं साइडआव जोंहा दङ मा सिमेन्ट्रि। लोगोफोर नोंथांमोना अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव, आरो साबस्क्राइबखौथ' खालामखानानै होखादे लोगोफोर। इउनिभारसिटि दखान मोनबाय। जोंहा फार्स्ट इउनिभारसिटि दखानाव फैयो। लोगोफोर जों दायो इउनिभारसिटि गेट मोनबाय आरोना। नैथिंगालिहाय दं जोंहा नो अडिट'रियाम हल, दाख्लै बेखेवनाय आरोना। बेयावनो जासिगोन दायो कनभकेसना। नैथिंगालि थायोबा जोंहा फेमिलि रेस्टुरेन्ट आरोना। बिराद गोथाव मोनजायो बावहाय, बिराद गोथाव मोनजायो बेयाव। नै बे नानानै खिन्थु बिराद दाम जों जाया, आंथ' जाखाया बेयावहाय। जेराव दाम बेयावनो मोजां बुस्थु मोनगोन आरोना। खिन्थु बिब्दि नङालै, बे बाथ्राया नङा। औ मोनालै ना, एसे दाम खमियावसो गोथाव थावनाय मोनो। दाबो बिथिं साफा खालामगासिनो JCB। नै बै जाहैबाय इउनिभारसिटि गेट। वाव लोगोफोर नै बे मा फेमिलि हटेल एन्ड रेस्टुरेन्ट गेट, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि मेन गेट मोनबाय जों दायो। नै वाव लोगोफोर, जोंनि फैनायनि जाहोना जाबाय 88थि गायसननाय सान फालिनाय मान दुलाराय बर' फरायसा आफाद 15 फेब्रुवारि 2025 observation of 58th Foundation Day All Bodo Student Union।
जों दायो मेन गेट एन्ट्रि जाबाय आरोना लोगोफोर नाय एन्ट्रि जाबाय मेन गेट नोंथांमोना अननानै जोबजासिम नायदो भिडिअखौ दे लोगोफोर सेल्फि जन माने हादों आंखो प्रग्रामाव थांग्रोनोसै ने बै नुहुरनाया जाहैबाय जोंनि फार्स्ट मोनो बेखौ इउनिभारसिटियाव गेटनियाव एन्ट्रि जाबा आरोना बेनो जोंनि डिपार्टमेन्ट अफ इंलिश प्लिज गाइस नैबे जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटि थार्ड कनभकेसननि नोंथांमोना बेयाव फैनानै सेल्फि लानो हागोन आरोना जायफोरा गोसो दं सेल्फि those who are interested to take selfie you can come and take selfie right in our university campus and the students are coming for the registration of third convocation program. Yes, after 2 days you can see different people from they are coming from different places. Okay guys, he's smiling now. Why? I don't know what is the reason behind this. You become English maker. Oh. No, actually guys, I don't want to become English maker. I just want to be like blogger of English. Okay guys, and you can see here the care. Yes. It's like very amazing, guys. It's a very quite surprise. Really? Before arrive here, the program already ended here, guys. We missed the program, but the thing is, still we're here in the campus. etc. It's very unfortunate. It's very unfortunate for us because we miss our program and still we have program, but I don't know what is the program. People are gathering there and yeah, might be registration is going on there, I think, and people are gathering. So many people are coming from the different places and we are also here now. You can see, guys, he's my friend, he's buddy. My buddy. Okay, not for you guys. Nay लोगोफोर बेयाव गासै माने फैजोब्बाय आरोना मानसिफ्रा कनभकेसननि थाखाय रेजिस्ट्रेसन सोलिगासिनो दं बेयाव जोंनि सिनियर गोजा बिसोर आरोना ओइथिंगालि जोंहा केन्टिन You can see, guys, there people are gathering for registration. I don't want to go there because signing was so much there and the people are gathering for registration. Beyo ma free, beyo lemon tea ne. Logofor nontonमोना नायदावथार ना फैलाजोबोलै सिख्लाफोर lemon tea puri एकदम गोथाव जानोसै आरोना दसे सम नै गुदुं पुरा एक्चुअली जों फैनाया एसे लेट जाबाय आरोना माने जोबगबायमोन अब्लाबो नै नोंथांमोननो देखायबाय आङो जों फैनायनि जाहोना जाहैबाय नै फ्लेग हस्टिं खालामनाया नै लोगोफोर बिनि थाखाय फैदोंमोन आरोना दिनै इउनिभारसिटियाव एसे मर्निं टिबो लानो थाखाय फैदोंमोन आरोना मानोना जों फुङाव साहा लोङाखैमोन बेखायनो इउनिभारसिटियाव लोंनो जोंना खाथि जायो नालाय रुमा बांद्रायबो गोजान नङा जोंहा नै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनिखौ जोङो बिराद माने गोसोखांनांगोन जायखौ जोङो बर'नि बिफा बुङो बिथांनि सिमां बिथांनि थांखि बिथिं जों थांफिनसिगोन गासिबो जों थांखां ब्रकेन बर'सो जाबाय नालाय माने जों दायो थांफिनसिगोन आरो नामा still people are coming one by one because the program is going on that way. Yeah, some people are also coming late for the program and then you can see here Department of English. One of my friends is very laughing me because I don't know what is the reason behind this, behind smiling, and that's we were also there but we're coming back here
फट' फ्रेम